हेलो फ्रेंड्स, गोजोन मोनाबिलिनि साफ्रोमनोबो आंनि गाहाम हामलायनायखौ हरबाय आरो दिनैनि फिसा गेदेर मोननैसो बर' खौराङाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दं, लाखुवा वेल इन्डिया लिमिटेडनि 3 मावख'गिरिफ्रा गोमानानै दं। आलफा उदांखौ लांखारनायनि सन्देह खालामदों। आसाम रायजोआव फिन लांखारनायनि जाथाया सोराङाव फैदों। कुइपनि 2 मावख'गिरि फारियै प्रणब कुमार गगৈ आरो राम कुमारखौ हगारनायनि उनाव फिन अएनजिसिनि 3 मावख'गिरिफोरखौ मैया हरनि 1:30 रिंगासो समाव आखायाव हाथियार लानाय सिनाय मोनै दुथांफोरनि हानजाया लांखारदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला लाखुवा थावफुंखानि लांगोनानिफ्राय सा 5-सो हाथियार लानाय दुथां सुबुंफोरा मोहिनी महन गगৈ, अलकेश शइकिया आरो रितुल शइकिया मुंनि 3 वेलनि मावख'गिरिफोरखौ लानानै थांदों। लांखार जानाय मोहिनी महन गगैनि न'आ शिबसागर जिल्लानि दिमौ निताई पुखुरी होननानै मिथिनो मोन्दों। लोगोसेनो अलकेश शइकियाखौ जरहाटनि आरो रितुल शइकियानि न'खौ थिताफरनि नांगलगावआव होनना मिथिनो मोन्दों। बे लांखारनाय जाथायजों आलफा उदांनि आखाइ दं होनना सानना लानाय जादों, नाथाय बे जाथायनि सायाव आलफा उदांआ दासिमबो रोखा फोरमायथि हराखै। कर'ना भाइरासनि भेक्सिननि बेसेनखौ फोसावबाय। इन्डिया गभनि डाइरेक्टिभ बायदियै सेराम इन्स्टिट्युट अफ इन्डियाया कभिसिल्ड भेक्सिननि बेसेनखौ रायजो सरकारफोरनि थाखाय मोनसे द'जआव 400 रां आरो प्राइभेट फाहामसालिनि थाखाय 600 रां खालामनाय जाबाय होनना फोसावबाय। लोगोसे गुबुन हादर आमेरिकानि थाखाय 1500 रां, रुसनि थाखाय 750 रां आरो चीननि थाखाय 750 रां होनना फोसावो। भारत हादरनि गोजौसिन बिजिरसालि सुप्रिम कर्टखौ बन्द फोसावदों। कर'नानि थासारिखौ नायनानै 22 एप्रिलनिफ्राय बन्द फोसावदों जौसिन बिजिरसालिखौ। हादोराव कर'नानि गिख्रंथाव थासारि लोगोसे कर'नानि नैथि दोहौआ गाग्लोबदों। कर'नानि थासारिखौ नोजोर होनानै फैगौ 22 एप्रिलनिफ्राय हादोरनि जौसिन बिजिरसालिखौ बन्द लाखिगोनखौ फोसावनाय जादों। मंगलबारखालि फोसावनाय मिथिलायनि बायदिब्ला 22 एप्रिलनिफ्राय गोदान फोसावलाय फैयैसिम गोजौ बिजिरसालियाव खालि गोनांथार अजदनि सायावसो हियारिं होनाय जागोन होनना मिथिहोदों। लकडाउनआ भारत हादरनि थाखाय जाथाव नङा होननानै हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बुंदों। लकडाउननिफ्राय रैखा मोननो थाखाय सोलो बाहायनो नांगोन, बेनो जोबथा बिथांखि जागोन होनना हादरनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ नोगोरारिफोरखौ सांग्रांथि होदों। भिडिअ कनफारेन्सिंनि जोहै कभिड-19 जिउसानि गोसारनायखौ होबथानो थाखाय हादराव फिन खेबसे लकडाउन होबावनांगोन नामा होननानै सानबाय थानाय समावनो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ रोखायै बुंदों दि बेयो भारत हादरनि थाखाय जाथावना नङा होननानै। लकडाउननिफ्राय रैखा मोननो थाखाय हादरनि गासै नोगोरारिफोरखौ जोबथा खेबनि थाखाय गावबा गावखौ सांग्रांथि थानो खावलायदों। लोगोसे बिबुंथिनि जोबथा समाव कर'ना बेरामनि नैथि खोलोब गोसारनायजों रुंसारि जानाय सुबुंनि नखरनिसिम दुखु फोरमायहरनायजों लोगोसे डाक्टर, नार्स, सुपारभाइजार, एम्बुलेन्स ड्राइभार आरो गासै कभिड-19 बेमारिफोरखौ जोथोन लाग्रा मावथिआफारिफोरखौ साबायखर बावहरदों। बे समाव कभिड-19नि गोसारनाया गिख्रंथाव महर लादोंब्लाबो बेखौ गोसोआव गिनाय लायाजासे बयखौबो खौसेयै सांग्रांथिनि गेजेरजों जुजिलांनो खावलायदों। गुबुन फारसेथिं देहा फाहामसालिफोराव अक्सिजेन गेसनि आंखाल जानायखौ फोजोबस्रांनो थाखाय राहा लानाय जादों होनना प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ बुंथिबावदों। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। बड'लेण्डनि गंसेल' नायल' जाल' बुहुम फरायसालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायसाफोरा हेंथा खुद्रिसारदों। कर'ना जिउसानि थाखाय रायजो सोरखारा स्कुल, कलेज आरो मुलुगसोलोंसालिनि आनजादफोरखौ 20 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'सिम बन्द लाखिथ'दों। बे समावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि खुंथाया कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारि समावनो आनजाद खुंफुंनो नाजानाया थारैनो गनायथाव नङा होनना फरायसाफोरा हेंथा खुद्रिसारदों आरो लोगोसे अनलाइन आनजाद खुंनांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों। क'क्राझार सहरनि साखाथि देबरगावआव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियावबो फरायसा फरायसुलिफ्रा अनलाइन आनजाद खालामनांगौ होनना बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि खुंथायखौ खावलायदों आरो आखायाव प्लेकार्ड, बेनार, फेस्टुन लानानै थाबैनो आनजादखौ खुंफुंनांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों। हादोराव अक्सिजेननि थाखाय हालाय-हाफाय जादों। फाहामसालि मोननायनि सिगांनो लुथिना लांदों सिलिन्डार। हादोराव कर'नाया गिख्रंथाव महर लानाय समावनो फाहामसालिफोराव आंखाल जानो हमदों अक्सिजेननि आंखाला खैफोदाव खोख्लैदों सोरखार प्रसासनखौबो। मध्य प्रदेश, राजस्थान, पान्जाब, उत्तर प्रदेश, दिल्ली आरियावबो गोबां जेंनानि मोगा-मोगि जानांदों सुबुंफोरा। कर'नायाव गाग्लोबजानाय सुबुंफोरनि अनजिमाया गोख्रै बारायनो हमनायाव हादोराव अक्सिजेननि गोनांथियाबो बांनो हमदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मंगलबारखालि हराव दामो जिल्ला फाहामसालिनिफ्राय अक्सिजेन सिलिन्डार लुथिना लाना थाङो गोबां सुबुङा। बिनि सायाव जिल्ला बेंगिरिया बुङो, अक्सिजेन सिलिन्डारनि ट्राकआ सौफैनाय लोगो लोगो
गोबां सुबुङानो अक्सिजेन सिलिन्डार लुथिना बिथांमोननि बेरामिफोरनि खाथियाव लानानै थाङो। अदेबानि फाहामसालियाव दासिम नांगौखिनि अक्सिजेन दं। बे जाथाय खालामनाय सुबुंफोरखौ सिनायथिनानै बिसोरनि बेरेखा केस होनाय जागोन होनना जिल्ला बेंगिरिया बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। नोंथांमोना दासिमबो आंनि बे बड' SM आपडेट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे आं उनाव रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।